बड'फानि ग्रुपआ जाहैबाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय बड'लेण्ड सेपारेटनि थाखाय नांलांबाय थागोन। प्रमद बर' बिथांनि ग्रुपआ जाहैबाय जोंनो आरो कुनु दिन बड'लेण्ड सेपारेट नांला होननाय ग्रुपनिफ्राय नोंथांमोना सोंनो हागोन। गोजोन फुंबिलि लोगोफोर, आङो दासो बड'लेण्डनि खोथा बुंदों, नोंथांमोना बुंनो नागिरो, नाथाय आं बुङाखै। मानगोनां प्रमद बर' बिथांनि लेखायासो फोरमायदों। बे दतमा ओनसोलाव दतमा बियाबाव मानगोनां प्रमद बर' सारा केन्डिडेट जानो समाया होननानैसो आङो बुंदों। कारन प्रमद बर' सारा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि आइडिय'लजिखौ फोजोबनानै फैदों दिल्लीयाव। बे लेखायासो बुंदों जोंनो सेपारेट स्टेट एन्ड बड'लेण्ड नांला होननानै प्रमद बर' सारा बुंनाय खोथाखौसो आङो फोरमायदों। दा आंनो बड'लेण्ड नांगौ होननानै आङो रायजोनि सिगाङाव आं बुङाखै। उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन जे जों बड'लेण्ड मोनाजासिम जों नांलांबाय थागोन, जोङो जुजिलांबाय थागोन होनना बुंनाय खोथाखौ मानगोनां प्रमद बर' सारा जोंनो आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला, बिटिआरखौनो जोंनो नांसिगौ होननानै अरायनि थाखाय सिगनेसार होना फैनाय बेक्तिया बड'फानि ओनसोलाव भट बिनो समाया, बड'फा बिथांनि समस्तियाव दतमायाव केन्डिडेट जानो समाया, रायजो राजाया बिथांनो भट होनो समाया, आइडिय'लजियानो मिलाया होननानैसो आं बुंदों। मानोना आइडिय'लजियानो आलादा आलादा। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनाबा जों जिराया, जों नांलांबाय थागोन। प्रमद बर'आ बुंदों बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बुंनाय बायदि जोङो बड'लेण्डनि थाखाय नांलांबाय थाला, जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला, जोंनो बिटिआरसो नांसिगौ होननानै सिगनेसार होना फैनाय, सागान होना फैनाय कपिनि सायावसो आं बुंदों। बिनिखायनो बे दतमा ओनसोलनि बै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि समस्तिनि रायजो राजाया मानगोनां प्रमद बर' बिथांनो भट होनो समाया होननानैसो आङो बुंदों। बेखौनो सोरबा बेक्तिया 1500नि थाखाय सापर्ट खालामदोंबा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांखौ दिनै मुगैनाय जागोन, उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि बिथोनखौ नेवसिगारनाय जागोन होननानैसो आं बुंदों। बिटिसि सुक्ति खालामबाय, बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै सुक्ति खालामनायमोन नामा? बिएसि सुक्ति खालामबाय, बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ नांला होनना सुक्ति खालामनायमोन नामा? नाथाय प्रमद बर' बिथाङासो गावनो गोरोन्थि खालामदों। जोंनो आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै लिरनानै लाबोनायासो देरसिन गोरोन्थि होननानै बुंदों। बेनिखायनो दतमा ओनसोलनि रायजो राजाया मानगोनां प्रमद बर' बिथांनो भट होनायनि सिगां सानग्रो, बड'फानि एरियायाव बेबायदि बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननाय बेक्तिखौ जों बोरै भट होनो हायो बेखौसो सानग्रोनानैसो हो। आरो सोरबाया बिनि जागाय जुरदार जुदि नांदोंब्ला 1500 थाखानि थाखाय नांदों होननानै साननानै ला। सों फरायसा आफादफोरनियाव सों, माहारियारि आफादफोरनियाव सों, नोंथांमोना बबेनिफ्राय बड'फानि ग्रुपनि ना प्रमद बर' बिथांनि? होमबानो स्पष्ट जागोन। बड'फानि ग्रुपआ जाहैबाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय बड'लेण्ड सेपारेटनि थाखाय नांलांबाय थागोन। प्रमद बर' बिथांनि ग्रुपआ जाहैबाय जोंनो आरो कुनु दिन बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननाय ग्रुपनिफ्राय नोंथांमोना सोंनो हागोन।